मोननाय जादों भवन बादायारि बाहागो আমার সেন্ট্রাল ভাইস প্রেসিডেন্ট তেখেতক চিনাকি দিবলৈ অনুৰোধ জনাইছো जोलुर गेलेगिरि आरो रायजो राजा তেখেতলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো आंनिफ्रायथ' बेनो जे गोबां दानि जुगावथ' गोबां माने जोलुर गेलेनानैबो गोबां साक्सेसफुल जानाय मानसिफोर दंखायो जोंनि बर'नि गेजेरावबो साफा सानै दाथ' नुनो मोनबायानो सिगाङावथ' गुबुन हारिनिसो नुयोमोन नालाय ओमफ्राय मोजां मोनो बेफोरबायदि आरो जायहा गेलेनायाव इन्ट्रेस्टेड बिथांमोना बिराद मोजां मोनसे खाबु आरो दानि दिनावहाय गोबां साक्सेसफुल जानायखौ नुनानै एज ए प्रफेशन हिसाबै लाजायो आरो जोंनि बर'नि गेजेरावबो साक्सेसफुल जानाय हिसाबै प्रफेशनखौ मोजाङैनो लाजायो आरो जोलुर गेलेनायावबो दा नोंथांखौहाय गोबां लाइमोनफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबांफ्रा मिथियो बेनि अनगायै आउट अफ इन्टारनेल स्टेट कान्ट्रिबो मिथियो थ' नोंथाङा बे दानि लाइमोनफोरखौ नोंथांमोननि स्मार्ट इउटुबार माबायदि जानो माबायदि फोरमायहरनो सानो इउटुबाथ' एक्सुवेलि दा फेसबुक जेरै इन्स्टाग्राम फेसबुक बेफोरबायदिनो जालांबाय जाय गोसो बिथांमोनानो माने गावनि पार्सनेल एकाउन्ट खेवनानै माने गावनि एक्टिभिटिसफोरखौ बा मा होनो एज ए ब्लगार बा जिखुनु गावहा जेरावहाय टेलेन्ट दङ बेखौहाय माने दिन्थिनो हायो बिराद माने इजिलि दानाथ' माने इउटुबा ओरैबायदि मोजां मोनसे प्लेटफर्म जेरावहाय माने सोरनिबा प्रडाक्शन बा सोरनिबा गिदिर मानसिनि आखायाव गोलैयाबाबो गावनो जुदि गोसो जानानै इन्ट्रेस्ट दङबा गावनि टेलेन्टखौ माने एक्सप्रेस खालामनो हायो दिन्थिनो हायो आरो बे मोनसे बिराद मोजां लामा आं बिराद मोजां मोनो आरो इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय नैबे जोलुर बादायनायखौ होदों बे समावहाय इउपिपिएलनिसिम माबाफोर बुंनो गोनां दङ आंथ' दा पलिटिक्सनि खोथाखौ आं दिनैसिम बुंफेराखै आरो दिनैसिम आंना नलेजबो गैया स' बेनि थाखायनो आं पलिटिक्सनि बागै बुंनो हाथ'वा आरो थेवबो माने बिथांमोना जे जोलुर गेलेनानै लाइमोनफोरनि मोनसे इनकारेजमेन्ट होदों आरो बिथांमोननि जिउ दानायनि राहा आरो सोलेरखौ थाजिमहै गोग्गो लाखिनायनि मोनसे राहा होदों बेनि सायाव एक्चुअलि दहायनो बुंखांखाबाय आङो जोलुर गेलेनानैबो जोंनि लाइक जायहा इन्ट्रेस्ट दङ फुटबल बा जोलुर गेलेनायावहाय स' बिथांमोना गावनि लाइफखौ बा केरियारखौ मोजाङै दाना लानो हायो स' बेयावहाय बेबायदि स्कप होनायखौ आं बिराद मोजां मोनदों इउपिपिएल सरकारानो जोंना दा माने स्कपखौ होदों जिहेतु आं मिथिनानै मोनबाय स' आं बिथांमोनखौ साबायखर बावहरो आरो इयुनसिम दाल' नङा इयुनावबो बेफोरबायदिनो जोंनि बर' लाइमोनफोरखौहाय बेफोरबायदि स्कप होगोन होननानै आसा खालामो आरो आं थेंक इउ